माबोरै दं रायजोफोर? माथोआनो गैले रावानो खोनायाखिसै आङो। माबोरै दं रायजोफोर? निश्चय मोजाङैनो दङ। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ आं जासिहरग्रोनाय थाबाय बयनिसिमबो मादै आदै आब'मोननिसिम। आरो नैथियाव जोंनि प्रग्राम कमिटिनि आदामोन, आङो बिथांमोनखौ आङो हामबाय होनो आंखौहाय नोंथांमोननि बे एसेबां मेहेरगोनां हाबाफारियाव आंखौहाय हांख्राय हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच आदा। आरो दिनै खुंगा 57थि श्री श्री गणेश फोरबो मेला नबदेहिरा गामिनि गासैखौबो आरो खनसेबाव गोजोननायखौ आङो जासिहरबाय। आरो रंसारि ड्राइभार मुसाहारिनि गोसोखां हारिमु मोनाबिलि जि बिथां दिनैनि बे प्रग्राम आदा निश्चय ड्राइभार मुसाहारिनि नि थाखाय प्रग्राम होयो। एक्चुअलि आङो बर'खौ बारा रायज्लायनो रोङा। बिथांनि आत्माया जाहाथे शान्ति मोनो आरो बिथांमोननि फेमिलिखौ जाहाथे इसोरा अरायबो अनबाय थायो। एक्चुअलि आङो राभानिफ्राय बर'आव कन्भार्ट जानाय नालाय ओंखायनो बर' रायज्लायनाया थाबथा जायो। होमबाबो बुजिखादों दा आब'मोना? बुजिखादों दा रायजोफोर? माथोआनो गैला, ओंखाम जाबावाखैदां। एसे गान खनबासो फैगोनदां माथोआबो नोंथांमोननिया। बिराद मोजां मोनबाय आङो नोंथांमोननि गामियाव फैनानै। फार्स्ट टाइम फैदों आङो। हाजुवायाव हयले फैखांबाय आङो खाथियावनो, बेसिम फैयाखै, फार्स्ट टाइम फैदों आङो। बेनिखायनो बिराद मोजां मोनबाय आङो नोंथांमोननि गामिखौ। आरो बारा रायलायालासिनो खननोसै ना? मोसाफानांगोन, खिन्थु आं दोंनैल' खननानै थांफिनगोन आङो नोंथांमोन मोसायाबा। नै ओरै सिस्टारमोनबो दङ, मोसाजोबनांगौ। सेंग्राफोरा एसे ओरै दावखोबोदो दे। बेयाव आंखौ हमथाग्रा रावबो गैला नालाय ओंखायनो सिन्देलाबो गोलैलायदों। जेराव थाङो गाहेयोल' आरोखि आंनि हिल सेन्देल गाननो रोङानोमोन नालाय। मोनसे गानाव प्रग्राम खालामनायावहाय, लाइभ प्रग्राम खालामनायाव माहायबा मोनथाय आङो गामिखौथ' मिथिला, जिखुनु फैनाय लगे लगे गाहेदों आरोखि आङो। ओमफ्राय मा गामि मोनथाय बे आदामोनाबो दङ। दाना कमेन्टखौ नायबाय आंहा, नुफ्लांबाय नालाय गावखौहाय इउटुबावहाय, आयौ आंबो दंलायो होननानै। ओमफ्राय दाना माथो सिंगारानो गाहेलायदों होनदों आरोखि सोरबा। जिखुनु जा बिथाङा बिदि होननानै आंखौ एसे मिनिहोदों आरोखि। बे बिथांनिसिम थेंक इउ, जाय बिथाङा गाहेदों होनलायदों। आच्छा दे जागायजेनसै। मागाय सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय दुम दुम होननायजों दोनखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन। सेंग्राफोर रेडि दा? रावबो ओरैनो थानो मोननाय, खिन्थु दोंनैल' खननानै थांसै आङो। हेलो